हेल' खुलुमबाय लोगोफोर आं दायो आं रबट बागानाव फैदों आं मोनसे अमा दिंग्रा न' बानायनायखौ नायफैदों आरो दा बेफोरो जादोंना जायाखै खामानिया जोबदोंना जोबाखै बेफोरखौ नायनोसै आरो माबा मोनसे स्टार्ट जाबाय हादों सालायखांदों आरो दा मावबाय हादों आरो मिस्ट्रि सानै दङ मिस्ट्रि सानै दायो मावबाय हादों दायो बिलाइ बेयाव अमा फिसिगोन बेयाव दा बेफोरखौ मावबाय हादों मिस्ट्रिया बैलाय मिस्ट्रि दा बिसोरबो मावबाय हादों आरो सानै मिस्ट्रि बेफोरखौ स्टार्ट ओरै जाबाय हादों बेनि बादि स्टेपानो जाबाय ओमफ्राय बेखौ प्लास्टार खालामगोन बेयाव अमानि दाना दोनगोन बेयाव आदार अमानि दाना दोनगोन बेयाव ओमफ्राय अमाखौ बैयाव दोनगोन आरो ओमफ्राय बेयाव अमानि दाना बेयाव दोनगोन